साफ्रोमबो आंनि लोगो फोरोंगिरिफोरनिसिम आंनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर जासिबाय। माब्लाबा आङो बिथांमोनखौ गाज्रि बुंफ्लांदोंमोनबाबो आंखौ जाहाथे निमाहा होयो, आं बेखौ सारमोननियाव खर' गंलायनानै निमाहा बिनाय थाबाय। आरो साफ्रोमबो फरायसा बिथांमोननिसिमबो आङो गुरै आर'ज गाबो। माब्लाबा आं नोंसोरखौ गाज्रियै बुंफ्लांदों, गाज्रि बुंदों, जाहोना जाबाय आं नोंसोरखौ जेब्लाबो मोजां जाजानो लुबैयो। आंनि फिसाया जेब्ला गाज्रि लामाजों थाङोब्ला आङो गाज्रि होननानै गाज्रि होनानै नांथारगौ जायोब्ला माबा मोनसे खालामनानैबाबो आङो गोथों लामाजों लाबोनो नाजानाय बायदि आङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ आङो जिहेतु आंनि निजा फिसाफोरबायदि सानोमोन, बेनि थाखाय आङो हयथ' माब्लाबा नोंसोरखौ गाज्रि बुंदोंमोन। मोजां लामाथिं फैनो थाखाय, मोजां जाजानो, आखलखौ सोलायजानो थाखाय आं गाज्रि बुंदोंमोन। दा बेफोरखौ नोंसोरो जेबो लाबाय थानो नाङा। आं जेब्लाबो नोंसोरनि सायाव अननाय आरो मोजां मोननाय आं जेब्लाबो थाबाय थागोन। लामा सामायाव नुयोब्ला आं नोंसोरखौ जेब्लाबो अनगोन, रायदावगोन। बेखिनि आंनियाव जेब्लाबो थाबाय थागोन। आरो आं आसा खालामो बेखिनि अनलायनाया जाहाथे जोंनि गेजेराव थाबाय थागोन। आरो आङो नैबे मोनसे खोथाखौ बुङो, आंहाबो जिहेतु बेहाय सासे फिसा दङ, बे फिसाया जिहेतु बेहाय दासो क्लास 6 मोनदों, आंथ' क्लास 10सिम मोनदों आरो गोबां बोसोर फरायदों। बेखायनो आं बे फरायसालियाव क्लास लायाब्लाबो बे फरायसालिनिफ्राय आङो नोंसोरनिफ्राय फरायसालियाव क्लास खालामनो थाङोब्लाबो जेब्लाबो नोंसोरजों रिलेसना थाबाय थागोन। आंजों फरायसालियाव फैबाय थागोन, आंनि गथ'खौ आङो फोरोंनो फैगोन, आंनि गथ'नि टिउसना फैनो गोनां जागोन, बायदिसिना गारजेनफोराव फैनो गोनां जागोन। जेब्लाबो नोंसोरजों बेनिखायनो आं थाबाय थागोन। आरो बे मोनसे खोथाखौबो आङो साफ्रोमबो फरायसाफोरनो होनो सानबाय जे आं जिहेतु दिनैनिफ्राय नोंसोरनि प्रिन्सिपाल हिसाबै रिजाइन लाबाय बे फरायसालिनिफ्राय। दा आंनि लांदां जानानै थानाय मासियाव दिनै सावरायनायनि गेजेरजों स्टाफनि बयनिबो मददजों आंलाय आफादा दिनैयो बिथांमोननो सासे गोदान प्रिन्सिपाल आरो थुलुंगा लाहारि बिथांखौ प्रिन्सिपाल महरै थिसनबाय। दिनैनिफ्राय गाबोननिफ्राय बिथाङा प्रिन्सिपालखौ नाजावसिगोन आरो बिसोरखौ बे फरायसालिनि साफ्रोमबो फरायसा, स्टाफ, सामलाय आफाद साफ्रोमबो लोगो नांनानै बिथाङा गावनि हाबाफारिखौ गाबोननिफ्राय सामलायलांगोन। आरो गाबोननिफ्राय दिनैनिफ्रायनो बिथांनो जिहेतु बे माबाखौ होनाय जाबाय, गाबोननिफ्राय बिथाङा गासैबो फरायसालिनि हाबाफारिखौ बिथाङा गोरायै मानसिखौ लानानै सामलायलांसिगोन। आं बेखौ नैबे ओनसोलफोरनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम मिथिहोनाय जाबाय आरो स्टाफनिसिमबो बेखौ आङो मिथिहोनाय जाबाय। आरो आसा खालामो सिगांनि समफोराव जेरै साफ्रोमबो स्टाफानो आंखौ हेफाजाब खालामदोंमोन, मोजां मोनबोदोंमोन, बेबायदिनो जाहाथे फरायसालिनि साफ्रोमबो स्टाफ, साफ्रोमबो फरायसाफोरा सारखौबो मोनफ्रोमबो खामानियाव, मोनफ्रोमबो फरायसालिनि जौगानायनि खामानियाव हेफाजाब होनानै फरायसालिखौ जेब्लाबो मोजां फारसे लांनो मदद होलांबाय थागोन। आङो बेखौ साफ्रोमबोनि सेराव मिजिंथिनानै आंनि नैबे होनाय लानायफोराव